उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम गागि फोसाव आइजो आरो लाइमोन आफाद लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि हेफाजाबजों सुबुं सांग्रांथि मेल खुंदों। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम गागि फोसाव आइजो आरो लाइमोन आफाद लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि हेफाजाबजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय काजियामाटी लक्ष्मी फुजा मन्दिरनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानाय, गोग्गो सोलोंथाइ गायसननाय, ड्राग्स आरो फेग्रा मुवा बेसाद बाहायनायखौ होबथानाय आरो गोग्गो समाज दानाय आयदानि सायाव सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे सांग्रांथि मेलाव गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर', मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांमोनहा बाहागो लाफैनानै गोग्गो समाज दानायाव समाजा माबायदि बिफाव लानांगोन, गाव गावनि फिसाफोरखौ गोग्गो लामा लाहोनो हागोन, दिनैनि लाइमोनफोरा बबे लामाजों थाङोब्ला जाफुंसार जानो हागोन बेनि सायाव गुवारै फोरमायथिनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म। बे सांग्रांथि मेलाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गोबां बिथांमोनहा बाहागो लाफैनायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै खुंजायो। फरायसालिफ्रा मोजां जायो अब्ला जों जोबोद गोजोनो आरो आं सासे फोरोंगिरि हिसाबै आंनि मिजिंआ बे जोंनि गथ'फ्रा मोजां जानांगौ आरो साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां जानांगौ बेखौनो जों लुबैयो। दिनै उदालगुरि जिल्लानि बे काजियामाटी ओनसोलाव उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट जथायै मोनसे सांग्रांथि मेल खालामदों आरो बेनि आयदायानो जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो फेग्रा मुवा जानाय बेनि सायाव दिनै जोंनि समाजाव जोबोरै सांग्रांथिनि गोनांथि दङ। मानो होननानै बुङोबा खायफा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि गाहाय लामा बेनिफ्राय आनज्रायदों, बेनिफ्राय एसे लोरिदों। दा बेनिखायनो जोङो जाहाथे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां लामा दिन्थिनो हायो, लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे मोजां खामानि मावनो हायो, मोजां फरायनो हायो, जों दिनै बेखौनो लानानै सावरायदों आरो जोबोरै मोजां जादों बे हाबाफारिया। जाय लाइमोन सेंग्रा सिख्लाया उन्दै बैसोआव हाबा जागोन, फेग्रा मुवा जागोन, बिसोर मेगन थासेयावबो खाना जागोन। दा बेनिखायनो इसोरा जिहेतु जोंनो मेगन होदों बेखौ जों मोजां खामानियाव बाहायनांगौ। इसोरा जोंनो आथिं होदों, आखाइ होदों, मेलेम होदों, बेखौ जों मोजां खामानियाव बाहायनांगौ। आरो जोङो मोनसे बाथ्राखौ जों गोसोआव लानांगोन जे बे फेग्रा मुवानि जायगायाव जोङो जुदि गाइखेर लोङोब्ला, फेग्रा मुवानि जायगायाव जों जुदि थालिर, आपेल बेफोरखौ जुदि जों जायोब्ला जोंनि देहाया मोजां जागोन। बैसागु फैदों होननानै माबा मोनसे फोरबो फैदों होननानै जों जुदि फेग्रा मुवाखौ जानानै गावखौनो जोङो पेरालाइज खालामोब्ला जोंनि जिउआ मिनिंलेस जागोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थानांगौ। जोङो गसाइगावआव जोङो खुंदों, काजिगामियाव जोङो खुंदों आरो दिनै उदालगुरियाव बेखौ खुंनाय जादों। जोबोरै मोनसे मोजां। दा बे हाबाफारिखौ जोङो ट्रास्टआ गोदान बिथांखि हिसाबै जों लादों, बेखौ जों कन्टिनिउ जों खालामलांबाय थागोन। उननि समफोराव जाहाथे जों मोनसे गोग्गो समाज जों लुनो हायो बेखौनो जों मिजिंथिदों। दा नैबे समाव कम्पिउटार नायनाय, मबाइल नायनाय बेनिफ्राय रावखौ बादा होनो हानाय नङा। दा खोथाया बेसो जाहैबाय जोङो लामा दिन्थिनांगोन। मबाइल लायोब्ला मबाइलाव जों मा नायनांगौ बेखौ जों लामा दिन्थिनो हानांगोन। मबाइलाव प्रिथिबियानो दङ, मबाइलाव इडुकेसन दङ। गिबियावनो आङो जोबोद साबायखर बावनांगोन जे गाहायै जोंहा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ जे दिनै नैबे काजियामाटी हालामनि जि लक्ष्मी मन्दिरनि जि लांगोना बेवहाय मोनसे मोजां हाबाफारि लादों आरो बेनो जाबाय सांग्रांथि मेल आरो बे जाबाय उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो ड्राग्स बाहायनायखौ होबथानाय बेनि हेंथायै। दा बे हाबाफारिया थारैनो एकदम नांथारगौ जानानै फैदों जोंनो। मानोना जोंनि समाजाव दिनैबो उन्दै बैसोआव हाबा लानाय
बे जि मोनसे समाजारि जेंना बेयो जानानै दंबाय थायो आरो लोगोसे ड्राग्स जेनोखि बाहायनाय बे ड्राग्स बाहायनाया खिन्थु बारानिफ्राय बारा जालांबाय थादों। दा आसाम सरकारा नैबे उन्दै बैसोआव हाबा लानायखौ होबथानायनि माखासे हाबाफारि लादों आरो आं दिनै बुंगोन बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांनि बा आसाम सरकारनि जि हाबाफारि बे जोबोद मोजां जादों। सरकारा बे बिथिङाव खामानि मावनांगौ, गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानांगौ जाहाथे उन्दै बैसोनि हिन्जावसा हौवासाया हाबा लानो मोना। आरो लोगोसे ड्राग्स जेनोखि बाहायनाय, ड्राग्स बाहायनायखौबो जोङो हानायमानि होबथानांगौ। सरकारखौ जोङो सहाय खालामनांगौ आरो जोङो गाहायै जेनोखि जौ जुवा आरो लोगोसे माखासे गाज्रि बेसादफोर दं बेखौ बाहायनायनिफ्राय जाहाथे जों बेखौ गोजानाव थायो, जोंनि लाइमोनफोरखौ जों गोजानाव दोननो हायो, बिनि थाखाय जों खामानि मावनांगौ। आरो बे खामानि मावनायाव जोंहा अकल ब्रह्म धोरोम माने फोसाव आफाद बिथांमोनाल' मावनाङा, समाजनि गासैबो धोरोमारि आफादानो मावनांगौ, समाजनि गासैबो माहारि आफादफ्रानो बे बिथिङाव खामानि मावनांगौ। अब्लासो जों खिन्थु मोजां समाज मोननो हागोन, मोजां समाज जों दानो हागोन। गोग्गो समाज दानो थांनायावथ' जों गाहायावनो मोनसे जोङो माबाखौ नुहुरो, जि मावनो गोनाङा जाबाय धोरोमारि आफादफ्रा थायो। आं गिबियावनो बुंगोन जोंहा गोबां माहारि आफादफोर दङ, खिन्थु माहारि आफादफोरनि सायाव थागोन धोरोमारि आफादफ्रा समाज दानायनि बेलायाव। आरो समाज दानायनि बेलायाव बिथांमोननि जि मेसेज, धोरोमगुरुफोरनि जि रादाब, जि मेसेज बिथांमोना होगोन बेखौ समाजनि मानसिफ्रा मानियो। बेखायनो आं समाजारि जि मोनसे मोजां आबहावा दानायनि बिथिङाव जोंनि माहारि आफादफोरनि सायाव सिगाङाव आं दोनगोन धोरोमारि आफादफोरखौ। आरो बेखायनो धोरोमारि आफादफ्रा मैखोम बिफाव लानानै बे बिथिङाव खामानि मावनांगौ। बैसागुआथ' जोंनिनो फोरबो, बर'फोरनिनो फोरबो आरो जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो बे आसामा जिहेतु जोंनिखामोन नालाय, जोंखौ नुनानैनो दिनै गोबाङा जोंनि बैसागुखौ लाना थांबाय। दा जोङो बे बैसागुखौ साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनांगौ जाहाथे बे बैसागुआ बुहुमनां जायो, माने ग्लबेलाइज जायो। दिनै जोंनि आसाम सरकारखौ जों साबायखर बावगोन जे बिथांमोना 11,000 जोंनि माने बैसागु